आं दिनै हिन्दी इंलिश एख' बुंला। जागोन ना आदा? बे बाथ्राखौ खोनानायनि सिगां आं मानो थैया? सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा, मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा, आगदा आखि जेरैबो, गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना, दं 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 मोनफ्लांबाय थायो। मालायफोरबायदि आंबो देखायथारसिगौ, गोजौ गारिजों नोंखौ बेरायनो लांगौ। गोरबो खनायाव मा दं? नों घन्टाया दं, हिनजाव गोसोम दं, गुफुर हिनजाव गैया दं। नोंनि हायना ए माबा र' नोंनि गोसोम महराव आंलाय गिखांबायो, गुफुर हिनजाव थायोब्ला आंलाय गोजोनबायो। गोरबो खनायाव मा दं? बार घन्टाया दं। बा आदाया माथो दिनै जिन्स लंपेन्ट गानलायदों? अ होमबा मैया आं फिथिखुद गानदोंमोन नामा हा? आं नङा फाग्ला, नङा जावलिया, नोंसो फाग्ला, बैसो जावलिया, बयबो फागोला। ਏ ਮੈਂ ਜਿੰਨੀ ਵਾਰੀ ਦੁਨੀਆ ਤੇ ਆਵਾਂ, ਤੇਰੇ ਵਰਗਾ ਯਾਰ ਹੀ ਪਾਵਾਂ। ਮੇਰਾ ਭਾਈ, ਮੇਰਾ ਯਾਰ, ਮੇਰੀ ਜਾਨ ਤੂੰ, ਤੇਰੇ ਪਿੱਛੇ ਕਿਸੇ ਤੋਂ ਵੀ ਲੜ ਜਾਵਾਂ। ਬਸ ਤੂੰ ਹੀ ਮੇਰਾ ਯਾਰ, ਬਸ ਤੂੰ ਹੀ ਮੇਰਾ ਪਿਆਰ, ਤੇਰੇ ਉੱਤੇ।